हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय आरो जोंहा दिनै बोसोर गोदाननि फुजा आरो दिनैसो होनो मोनदों बोसोर गोदाननि फुजाया समानो गोरोबाखैमोन नालाय मिलायाखैमोन अजाखौनो मोना जादोंमोन ओमफ्राय दिनै बोसोर गोदाननि फुजा होबाय आरो जोंहा दिनै नै बिबोनांबो फैदों ओमफ्राय नै दानिमोनबो फैदों बिबोनां फिसाजोफोर फैदों फिसालाबो दङ आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि आंनि ब्लगखौ जोबजासे नायलांगोन होननानै लोगोफोर होनबा नोंथांमोनहा अननानै जोबजासे नायलांबानो जाबायना होमबालाय दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै ना जोंहा दिनै बोसोर गोदाननि फुजा दं नालाय बेनि थाखायनो नै बाथौखौ जोङो गोदान दुमफिनसै आरो सिगांनिखौ बोखारनानै लाजोबसै बोसोर गोदानजों लोब्बा लाखिना गासिखौबो गोदान बानायो आरो जोंना बाथौखौबो गोदान दुमफिननाय जायो बेनो लोगोफोर बाथौआ दा नै दुमफिननो नागिरबाय आरो गोदानै समायनायै दुमनो नागिरबाय ओमफ्राय दा बयबो ज'यै दुमो जोंथिं ओरैजाय माने हाजिरा नांलायलाया आरो ओरै ज' दुमलायलायो आरो बेबायदिनो बोसोर गोदानफ्राव ओंखारलायो फुजा एरिफ्राव आरो बिदिनो सोलियो जोंथिंजाय ओरैजाय दा लोगोसे न' लिरदों लोगोफोर आङो न'आ गंसे लिरनांगौ दं नालाय जोंना ओंखाम संग्रा ओमफ्राय दा बेखौनो लिरनांगौ जायो मालानि समाव बानायनो हागोनथाय मोनथिथ'वा आरोना ओमफ्राय दा लिरनांगौ समाव लिरबाय जोङो प्लास्टारनि जाबासो लिरनांनाय नंला दा नै हानि नालाय लिरनांगौ आरो लिरगासिनो सबितायाबो न' लिरगासिनो आरो मुगैनो नाङा दा लोगोसे 1थासो जाखाबायमोन टाइमा ओमफ्राय ओंखामबो जायाखै आङो दा सिलाबो सिबखाथारनोसै होननानै सिला सिबनानै लाखाजोब्बाय आं बिराद माने देलायाखै दे लेथ्रासो दङ नोंथांमोनहा मुगैनो नाङा आंखौ आरोना फुजाबा बिदिनो जायो माने सानसे जाखायो आरो खामाना रेस्ट गैयै माने जोंना फुजाया साननै जायो नालाय साननैबो रेस्ट गैखाया आरो सानसे मोनानि 11थासोआवसो जोङो रेस्ट मोनखायो आरो बिराद खामानि जायो फुजा दिनबा आंनि न'खरावल' नङा बयनिबो न'खरावनो बिदिया जाखायो आरो न' मुसिनाय मानाय बिदि जायो आरो खामानि जायो बिरादनो दा बाथौआबो समायना नुथारबाय दुमखांनानै आरो आं माने खामाना जोबागौ माने दलरखौनो थानो बायो माने जोबस्रांजोबासो सान्थि मोनोना खामानिफोर जोबजोबासो आराम मावनानै दांनानै आराम थानो लुगैयो ओमफ्राय खामानि जोबागौ माने मावबाय थानो लुगैयो आरो मालानि समाव स्रां जागोन बिदि सानो खामाना दैलिग मावबाय थाग्रा ना जेनेबा रुटिन बायदि जायो जोंना मावबाय थाग्राफोरना माला जोबगोन सानो आरोना खामानिफोरखौ मावखानांगौ जेला लोगोसे न'आबो लिरखांबायमोन आङो नै जोंना न'आ लिरनांगौ नालाय प्लास्टार होआखै ओरै ससेया दा आङो नै 1थासो जाबायमोन बोराया आंनो आलु ओंख्रि संनानै दोनबाय ओरैनोबाबो मिरामिस जाखायो नालाय बेनो आरो गावस्रा जाखांजोब्बायमोन ओमफ्राय दा बोरायाबो नै बोसोर गोदाननि नामाव खादौ ओमफ्राय दालि खाथा बिदिनो गोदान बानायजोबो आरो जोंहा बानायगासिनो बियो बेखौ बानायथारो बियो गोदान खालामजोबो आरो बिथाङा गेन्द्राया दालि खाथाया बे साग्राया गना बेखौ एसे गिदिर बानायनांगौ दे नङाबा सानायाव बिराद उसुबिदा जायो दिगदार जायो ओंखायनो आखायाव नांनाय जायोना सानो मोजां जायो माने गिदिर खालामबा ओंखायनो आं गिदिर बानायहोखाबाय गेन्द्राखौ ओमफ्राय दा नै फुजानि थाखाय एसे लाइजाम हागासिनो आरो नांगौना जोंना लाइजामबो खामानि मावबाय बायनानैनो माला बेलासि जाखो मोनथिलायस्लाबासै आरोना ओमफ्राय नै आलासिफ्राबो फैजोब्बाय आरो आफामोन दङ ज' जिरायलायदों ओमफ्राय दा फुजाया होबायानो जोङो
मोनासो होखायो नालाय बेलासि टाइमाव ओमफ्राय दा मोनाहैगोन जोङो गोबाव लायो नालाय फुजाफ्रा ओमफ्राय दा सान्थि बोखांगासिनो ओमफ्राय बे सान्थिखौ बोखांनानै न'खराव सारस्रांजोबगोन आरो जेरावबो गासैयावबो न' बां मोसौ गलि दैखर एरि गासैयावबो सारजोबनांगौ जोंना दा आरो लोंनांगौबो बेखौ बोखांगासिनो आरो दा नै मा हनै थेबजानोसै बानायनांगौमोन जाहैबाय नेक्स्ट अखानायै जोंना आरो नै फुजा दंबावो लोगोफोर बिदिनो दा आङो प्रसाद एरि हानो नागिरदों दुगैस्रां लोबस्रां आरो दिनै बिमा बिश्वहरिनि फुजा दं आरो बावजोब्बायानो नै फुजाया जानोसैयानो जोंना रेडि खालामनानै लाखाजोब्बाय गासिबो ओमफ्राय दा होसिगोन बिसोरो खामा माइरंखौ मालाय ओंखाम ओंख्रि संदों नै सनालि बेन्द्रिया नै आलासिया संफैनांबायलै गाज्रि दा मोनसै दे संनायनानै जायाबा मैथाजों फारौ एवनाय बियो फैजायो नांगौ नायनो फैफिननायनि अमा गामिखौ फैबाय फारौ एवनाय बियो ओमफ्रायो मैथाजों खांख्राइजों नाजों रायजोबो बिमायाथ' दहाय खोन्थाखांखाबाय नै बे मामोनथाय बे ओंखाम नै जोंनि ओंखामखौ नायनोबा नै हा दाउ एवनाय सिनायलालै
풀리고면 아캄 자칸가 난 비슷해. 감사한 주변에 말이야 아파나. 카라이면 나 계시 지레다는데. 후라야래. 아 표 당신네. 잠깐만. देग्लायनि फुजानि ओंखाम जाबाय जाखांबाय मालाय जानायखौसो खोन्थानो मोनासै नोंखौ खेबनोनो रोङासै बाय मेल्ला दाउ बेदर अमा बेदर ना मैथा खांख्राइ जाजोबथारबायना बानलु मा दंबावोमोनलाय दाउ एवनाय फारौ एवनाय औ थांदो फिसाजोखौ लायनो नागिरदों बिफाया आया बोराय बुरि थांदो दे थांदो फिसाजोफ्रा थिनहरदो खामानि मावखांजोबनानै जोंहा नै दासो ओंखाम मोनजादों बिजावजालिजों आंजों जाबाय आरो 3था जाबायमोन टाइमा लोगोफोर एकदमबारे फुंनिफ्रायनो जेबो जायाखै माने बिराद ओंखाम उखैबायमोन आरो जोङो ओमफ्राय दा जाबाय जोंनो लास्ट आरो बयबो जाखांजोब्बाय आंथ' मिरामिससो नालाय पनिर माबानानै जाबाय आङो संनानै जोंना दा बोसोर गोदाननि फुजाया जोब्बाय लोगोफोर दा जोबस्रां आरिस्रां मेंबाय नालाय दसे ओरैनो बेलासिनि नै माने गेटआवनो दं आङो लामायाव दङ जों लामायाव ओमफ्राय बिबारा नै आंना बिराद मोजां बारदों जा मोजांखा बिबारा ओमफ्राय जायनो फैयो बेनो लांनो होनखायो ओमफ्राय सोरबा ओरैनो लांलाबायो खालामबायनानै आरो बिराद मोजां बिबारा ओमफ्राय बेनो लोगोफोर बेनोसै माने दिनै आङो बोसोर गोदाननि फुजाखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैनानै खालामबाय आरो आसा खालामो नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ एसेब्लाबो नायनानै मोजां मोनदों होननानै आरो नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदोलाय आरो हायोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरोना ओमफ्राय बेनोसै लोगोफोर माने जोंना साननै जायो नालाय ओंखाम गोरलैनि फुजाया ओमफ्राय मैयाथ' सानसेयानो जाखादों ओमफ्राय दिनैबो सानसे जाबाय माने मैया न'नि जाथि खुरमाखौ जाहोस्राङाखै नालाय दिनै जालायलायबाय आरो ज'नो मैया फुजा सानसे जाखाबाय ओमफ्राय दहाय फुङावमोन नालाय फुजाया दिनै ना ओमफ्राय दा बेलासियाव माने फुंनि ज' जालायलायबाय आरो मोनाबायानो सानसे जाबाय आरो दिनैबो बेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ एसेब्लाबो नायना मोजां मोनदों होननानै स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'लायनोसै आं एसे बेरायनोसै आरो रेस्ट लानोसै बेलासिनि ओंखाम ओंख्रि मोनखांखाजोब्बाय आंहा मेंबायना ओंखायनो आङो एसे थाब संनानै लाबाय आरोना ओमफ्राय दा रेस्ट लानोसै दसे बेरायनोसै आरोना बिबार बागाना नायगौ बिबारा जा मोजां बारदों